दिनैहाय गासैबो जानांगौखाय बेखौ लाखिनो हायाखै दा बेनि थाखायनो दिनैहाय जोङो गोसोखांनो गोसो जादों अर्थात जोङो मोनदांदोंखि मानसिया जेखि हास्थाया मानो मानसिया जेखौखि मोननो थाखाय लुबैया मानो नाथाय इसोरनि लुबैनाया जोंनि बयनिबो जिबनाव गावनि इच्छा बायदि मोनफा मोनफा बियो जालांबाय थायो दा आङो दिनै बिसेस रतन फंबायनि न'खरनि जायफोरा दिनै बे गामिनि एबा जाथि खुरमा नोंथांमोना दिनै बेयाव दंफैयो आं दिनै बिसेस नोंथांमोननि थाखाय जायखौ हयथ' नोंथांमोना खोनाफेराखै हयथ' जायखौ नोंथांमोननि सिगाङाव रावबो बुंफेराखै नैबे कयेकटा बिसय जेखौ नोंथांमोना मोनथिनो गोनां आं बेखौसो दिनै नोंथांमोननि सिगाङाव गाबज्रि खावनानैब्लाबो हब्रानानैब्लाबो नोंथांमोना आं दिनैहाय खोन्थानो गोसो जे नोंथांमोननि न'खरनि जे रतन अर्थात थुनलाइ दिनै बियो सोरखौ फोथायोमोन आरो बे थुनलाइया जायखौ फोथायो जाय इसोरखौ बे सिबिदोंमोन बे इसोरा सोर आरो बे इसोरा दिनै जोंखौ मा खालामगोन दिनै रतननि जिबनखौ बे रतन खुलुमनाय इसोरा दिनै मा खालामनो थांगासिनो दं आङो बे बाथ्राखौ फंनैसो दिनै नोंथांमोनजों गसंनानै आङो स्राय खोन्थानो गोसो नोंथांमोननि खोमासिम जेन' बे गाहाम बाथ्राया फैयो Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. दिनै जों मानसि हिसाबै जोंनि सोरबा अनजाथाव जुदि जोंनिफ्राय आंद्रो जाना थाङोब्ला थैनानै थाङोब्ला जों जोबोद दुखु जायो जोंनि सिमांफ्रा आद्रा जायो साननाय हनायफ्रा आद्रा थायो न'खराव गोबां मावनांगौ खामानिफ्रा थालांनाय जायो आरो बिसेस दिनै बे रतन फंबायनि बिहि आरो गथ'फोर आरो बिसेस बेनि बिदा फंबायफोर गोबांनि गोसोआव सानदों जे मानो दिनै बेनि जिबनाव बेबायदिया जानानै फैखो होननानै नाथाय जों दहायनो खोनाबाय मेथाइनि गेजेरजों हिस्टरि बेनि जिबन जारिमिन फरायनायनि गेजेरजों खन्थाइ आवरायनायनि गेजेरजों जों दिनै मोनथिनो मोनदों जे जोंनि मानसिनि देहाया सोलेरा बे संसारनि थाखाय पारमानेन्ट नङा नाथाय मोनसे खोथाया सैथो जों जायखौ जिसु इसोरनिफ्राय गोथां जिउ मोननाय जायखौ इसोरा जोंनो हां होदों जायखौ इसोरा जोंनो जिबन होदों खिन्थु बे जिउआ हले पारमानेन्ट बे जोंनि जिउआ बे माब्लाबाबो थैया इसोर होनाय हांआ माब्लाबाबो दिनै थैया बे मानो थाखाय थैया आरो बे थैनानै थांनायनि जिबना गोथाङै थानाया दिनै मा जागोन आरो इसोरा बेखौ मा खालामगोन आं बेनिफ्राय फंनैसो बाथ्रा आङो दिनैहाय गाहाम बाथ्रा हिसाबै खोन्थानो नोंथांनिफ्राय गोसो जादों दिनै सारिगिदिं बे गामियाव थानाय बे खाथि खालायाव जिरायना थानाय जायफोरनि खोमासिम बे इसोरनि बाथ्राफोर थांगोन आङो बिथांमोननिसिम बेखौसो दिनै डिक्लेयार होनो गोसो खोन्थानो गोसो जे दिनै इसोर सोरजिनाय हांआ इसोर होनाय जिउआ बे जे गोथां जोङो बेखौ दिनैहाय नायगोन मानोना नाथाय जों बे संसाराव दिनै जोङो फामुफोर बायदिसो जोङो दङ होननानै बुंदों फामुखौ जों मा होनो दहाय जों जेब्ला ओरैहाय बाहेरायाव थांदोंमोन बे हाजोआरिफोरखौ जों नुहुरनानै आंबो बुंदोंमोन कि हाजोआ जोबोद समायनाथार बे लोगो लोगो बुंबाय बे जायगाया फामु थाफैनो मोजां फामुनि मिनिंआ मा कन्टेक्टिया टेम्परारि जोंनि ओजोंहाय मानसिफ्रा दैज्लांनि बोथोराव माइ गायखाङोब्ला मावनो थाखाय मासनि थाखाय बेसरनि आबाद मावनो फामु थाहैयो जेब्ला आबादा बुथुमखांबाय अब्ला गावनि फामुखौ सिफायनानै अरिजिनेल न'आव दिनैहाय फैयो अनजाग्राफोर दिनै ख्रिस्ट' सिबियारि जाय गोथां इसोरखौ खुलुमग्रा जाय गोथां इसोरखौ मोननाय फोथायग्रा बिसोरनि जिबनाबो दिनै बे संसाराव फामुफोर बायदि जों दिनै मोदोमाव दसेनि थाखाय दं
खिन्थु बे मोदोमा जोंनि थाखाय पारमानेन्ट नङा जिखुनु समाव जों थैनानै थांगोन नाथाय जोंनि अरिजिनेल जिउ जायखौ इसोरानोखि दिनै बे संसाराव जोंखौ थांना थानानै गावनि महिमानि थाखाय दोनदोंमोन बे अरिजिनेल न'आव जों थांफिनगोन साफ्रोमबो प्रेज द लर्ड हालेलुया दिनै रतन फंबायनि थैनानै थांनाया नोंथां आरो आंनि थाखाय बियो जोंनि सिगांल' थांदों नाथाय जोंबो सानसे समाव थांगोन दा बेनिखायनो बे रतन फंबाया जाय इसोरखौ खुलुमदोंमोन जाय जिसु ख्रिस्टखौ बियो फोथायना नाजावनानै बिनि सेला जादोंमोन बे इसोरा अर्थात बे जिसु ख्रिस्टआ दिनै जों फोथायारिफोरनि थाखाय मा बुंदों जों बेखौ एसे खोनासंनि बिदिनो थेसलोनिके आंलाय गामियाव फोथायारि जायफ्रानोखि दिनै ख्रिस्टखौ फोथायग्राफोरनि न'खराव जेब्ला मानसिफ्रा थैनानै थाङो बिसोरो सिन्था खालामदोंमोन बिसोरो बुंदोंमोन गोसोजों गोसो मा जाबावगोन आंनि आफा थैबाय आंनि बिहि थैबाय सोरबा बिसा थैबाय सोरबा मोजां न'खरनि मानसि खामायग्रा मानसिया थैना थाबाय आरो बे थैना थांनायनि जिबना बहा थांगोन बे थैना थांनायनि जिबना मा जागोन बबे जायगायाव नष्ट जागोन ना बियो गोथाङै थागोन बै थेसलोनिके मण्डलीनि मानसिफ्रा जेब्ला बेफोरबायदि सिन्थाजों बिसोर साननानै थादों अब्ला बे समाव इसोरनि बाथ्राया बिसोरनाव मा थांदों अननानै खोनासंनाय बेयाव सिन्था खालामनानै थाग्रा मानसिफोरखौ बेबायदि बुंदों बिदा फंबायफोर जोंहा इच्छा गैया नोंसोरो थैनानै थांनायफोरनि लागै मिथियालाबा थागोन होननानै दरसा गैयै गुबुनफोर बायदि नोंसोरा बेखा खामि बायदि मानोना जिसुआ थैबाय आरो सिखांफिनबाय होननानै जोङो फोथायब्ला इसोरा बेबादिनो जिसुजों थैनानै थांनायफोरखौबो जोङो नोंसोरखौबो बेजों लोगोसे लांफागोन मानोना जोङो नोंसोरखौ फोरबोनि बाथ्राजों बेखौ बुङो फोरबोनि फैफिननायसिम जों गोथाङै गालांजानायफ्रा थैनानै थांनायफोरनि सिगां जाथारनाय नङा अननानै अनजाग्राफोर खोनासं दिनै रतननि न'खरनि रतननि जाथि खुरमा रतननि फंबाय बिदाफोर आरो बिहि नोंथांमोना खोनासं दिनै जों सिन्था खालामदों जानो हागौ जोंनि बे फंबाय रतना थैनानै थांबाय बिनि जिबना मा जाबावगोन बियो बहा थागोन नाथाय इसोरनि बाथ्राया मा होनदों खोनासं नोंसोर मिथियालाबा आं नोंसोरखौ थाजानो थाखाय लुबैयाखै खोनासं मा होनदों जे जाय जिसुआ दिनै थैनायनिफ्राय सिखांफिनबाय बे एखे जिसुआ दिनै गावखौ फोथायग्रा साफ्रोमखौबो बियो दिनै थैनानै थांबाबो बियो फोजानानै बियो गावजों लोगोसे लांगोन प्रेज द लर्ड हालेलुया आरो जों जायफ्रा गोथाङै दङ जों जायफ्रा गोथाङै दाबो थांनानै दङ बे गोथाङै थानाय मानसिफोरखौ इसोरनि बाथ्राया बुंदों जे थैनानै थांनाय मानसिफ्रा सिखांग्रोगोन बिसोरो जिसुखौ लोगो मोनग्रोगोन आरो बिसोर जेब्ला जिसुखौ लोगो मोनखांबाय बिनि उनावसो जों गोथाङै थानायफ्रा जोंबो मेगन मोख्रेबथियाव जिसुजों जों बेयाव लोगो लागोन हालेलुया जुदि जों दिनै बे बाइबेलफोरखौ नायनानै जुदि जों फोथायोब्ला जों बेखौ जों मोनथिनो हायो रतन फंबाया बयनिफ्राय साबसिन हामसिन जिबनखौ दिनै जोंनि सिगां बियो मोनहैग्रोब्ला प्रेज द लर्ड जोंनि सिगां दिनै जिसुखौ रतना लोगो लानो थांबाय बेनिखायनो अनजाग्राफोर दिनै जों जायफ्रा गोथाङै दं जोंबो सानसे जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनगोन मानोना जिसुआ बुंदों जिसुआनो थैनाय आरो थांफिननाय जोङो जहननि 11:25 जों जेब्ला नायो बेवहाय नुदों अननानै खोनासं माबोरै जों दिनै गोथाङै थांफिनगोन आरो मा बेसखौ लानानै दिनै जों फोथायनि जिसुआ बुंदों जेब्ला बे संसाराव जिसुआ दंमोन बे समाव बै न'खरनि थैनानै थांजानाय बे परियालफोरनि सिगाङाव बियो बे बाथ्राखौ बुंदों खोनासंनाय सासे आइजो बिनि फंबाय थैदोंमोन बिनि फंबाय थैनाय समाव बिसोरबो बिखा खालामदों बिसोरनि फंबायनि नामा लाजारुसमोन बे लाजारुसनि बिब'फ्रा
सिदा खालामनो हाबा जिसुआ जुदि जोंजों दङमोनब्ला जिसुआ जुदि जोंनि गामियाव दंमोनब्ला जोंनि फंबाया थैथारनाय नङामोन होननानै बिथांमोना गाबदोंमोन आरो बे समाव जिसुआ होनबाय नोंनि फंबाया सिखांफिनगोन मार्थाया बेखौ होनबाय आं मिथिगौ बियो सिखांफिननायाव जोबनाय दिनाव सिखांफिनगोन होननानै खोनासं दानो जिसुआ मा होनो बैबायदि फोथायग्रा मानसिफोरखौ जिसुआ मा होनो जिसुआ होनबाय आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन प्रेज द लर्ड तारमाने जिसुआ बे संसाराव फैनानै नोंनि आंनि जिबना जेब्ला गोथैमोन इसोर गैयाब्ला जों जेब्ला आन्दायदोंमोन जिसुखौ मोनथियाब्ला जों जेब्ला आन्दायनानै दङमोन बे समाव जिसुआ फैनानै बेयो बुंदों मानोना जिसुआ जोंनि बे मानसिनि थैनांगौ जायगायाव जोंनि पापनि थाखाय थैनांगौ जायगाखौ जिसुआ बियो लाफैदों आरो जिसुआ जोंनि गासै थैनायफोरखौ बियो बजा लानानै बियो थैनायसिम बे कालभारि क्रुसाव थैनानै बियो फबजादों सानथामनि उनाव सानथामाव जिसुआ जेब्ला सिखांफिनदों जिसुआ बेखौ बुंदों आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो थैब्लाबो बियो गोथाङै थागोन अर्थात थैब्लाबो बियो सिखांफिनगोन जों दिनै ख्रिस्ट' सिबियारि फोथायग्राफोरनि मुल उद्देश्य थांखिया दिनै जों बे गरम बोथोराव दिनै रथननि जिबननि गोसोखां सानाव जों खस्थ' खालामना फैनायनि ख्रिस्टियानफोरनि फोथायनायनि गुबै उद्देश्यआ बेनो जेरै जिसुआ थैनायनिफ्राय सिखांफिनबाय जेरै जिसुआ जेब्लायबो गोथाङै थागोन जों साफ्रोमबो बेखौ फोथायग्राफ्रा जिसुजों लोगोसे जों गोथाङै थागोन जों थैब्लाबो जोंनि जिउआ माब्लाबाबो बे थैनाय नङा बियो उन्दुथ'नाय होननानै बाइबेला दिनै बाथ्राखौ बुंदों नाथाय जेब्ला जिसुआ बियो फैगोन अब्ला गोथैफोरनि थाखाय बियो मोनसे फेम्फा सुगोन होननानै बुंदों अजायग्राफोर थारमाने जेब्ला जिसुआ फैफिनगोन फैफिननाय समाव गोथैफोरनि थाखाय मोनसे फेम्फा सुगोन होननानै बुंदों बियो आरो बे फेम्फा दामनायखौ जों गोथाङै थानायफ्रा खोनासंनो मोननाय नङा अर्थात खोनानायानो नङा बे फेम्फा सुनाया जाहैबाय थैनानै थांनाय जायफ्रानोखि उन्दुथ'दों जिसुखौ फोथायनानै बिसोरो हाखराव दंथ'यो बिसोरनि मोदोमाव गैया नाथाय जिउआव दं बिसोरल' बे फेम्फा सुनायखौ खोनासंनो मोनगोन खोनागोन आरो लोगो लोगो जेराव दं बेनिफ्रायनो बिसोरो जोमैयाव जिसुजों लोगो लानो थाखाय बियो बिरखोलांगोन प्रेज द लर्ड आरो बेनि उनावसो जों गोथाङै थानायफ्रा दिनैहाय फैगोन नाथाय अनजाग्राफोर दिनै नोंथाङा आरो आं माब्रै दिनै बै बिरखोनायनि समखौ नों लोगो मोननो हागोन माब्रै जिसुआ आंखौ फोथायग्राफ्रा थैब्लाबो बियो गोथाङै थागोन आरो माब्लाबाबो बे थैनाय नङा दिनैखौ नों माब्रै लोगो मोननो हागोन अनजाग्राफोर बेनो जाबाय जेरै रथना दिनै जिसु ख्रिस्टखौ गावनि बासायगिरि बेनो आंनि इसोर बेनो नंगौ इसोर आरो बेनि गेजेरजोंसो आंहा बासायजानाय दं जेरै बेखौ बियो फोथायनानै नाजावनानै स्वीकार खालामनानै दिनै जेरै बेखौहाय फुजा होदों अर्थात दिनै बेखौ सिबिदों बेबायदि खालामनायजों जों दिनै जिसु ख्रिस्टनि गोथां जिउखौ दिनै जों मोननो हागोन बेनिखायनो अनजाग्राफोर जों इसोरखौ साबायसोनि दिनै रथना जोंनि गेजेराव गैया नाथाय रथननि जिबनखौ जों गोसोखांनायजों लोगोसे दिनै रथननि न'खर रथननि जाथि खुरमा रथननि गामिनि साफ्रोमखौ दिनै जों लोगो मोनहोलायनानै बे इसोरा सोर जाय इसोरखौनोखि रथना सिबिदोंमोन बे इसोरा सोर जायनि थाखाय दिनै रथना दिनै बियो खथा खथा गाबज्रिनानै बियो दिनै फुजिदोंमोन बे इसोरा जाबाय जिसु जाय जिसुआनोखि दिनै जों साफ्रोमनोबो गोथां जिउ होनो थाखाय बियो फैदों बेनिखायनो अनजाग्राफोर जिसुखौ खुलुमनायजों जिसुखौ फोथायनायजों जिसुखौ नाजावनायजों जों थैब्लाबो गोथां जिउखौ जों मोननो हायो दा बे फोथायनाया जेसेबांनोखि दिनै आंनि रावखौ खोनाहोनो मोनदों
साफ्रोमनिबो खोमायाव जोङो बेखौ लानानै आफा इसोरा मेगनखौ खेवथों आफा इसोरा साफ्रोमनोबो दया गोजोननायखौ होथों आरो आशीर्बाद होथों गावनि उसिग्लायनाय ओरैनो अननाय बोरखौ रतननि जाथि खुरमा नखरनि बिदा फंबाय बिबाजै बेवाइ साफ्रोमखौबो आफा इसोरा बुंफबनानै गावनि आशीर्बादजों बेंथों आरो दिनै रतननि थालांनाय अनजालि बिहि आरो बिनि गथ' सानै अरायबो लागारबो आफा इसोरा बिसोरखौ बेंनानै लाखियो सिन्था खालामनांगौ गैया गिनांगौ गैया मानोना गीतफोरनि 91 जे बै बयनिबो गोजौ सिंहासनाव जाया सोनारो जायफ्रा इसोरनियाव गावखौ गथायो बिनाव सातग्राम मोदोम फैब्लाबो जेबो खालामनो हानाय नङा आरो बेबायदिनो गोबां नासयग्रा फैब्लाबो दिनै बेखौ जेबो दैनो हानाय नङा बे इसोरनि राव बेनिखायनो दिनै बे रतन फंबायनि नखर बिसा आरो बिनि जाथि खुरमा साफ्रोमखौबो जोंनि गोथां इसोर आफा इसोरा गावनि गोथार जिउजों अरायबो लागारबो बेंनानै बियो सान्थि गोजोननायजों नखरखौ सालायलांथों आरो जि आबाद दं जिफोर खाथि खालानि अर्थात मावनो जानाय आबादफोर दं बेहायबो आफा इसोरा दिनै गावनि गोथार आखाइखौ दोननानै बोर सारस्रिथों आरो ग्रें ग्रें नखरा जेब्लायबो इसोरखौ खुलुमनानै थानो हानाय आरो जालांनो हानाय आफा इसोरा बोर होथों हामबाय होनायजों दिनैनि बे इसोरनि बाथ्राखौ आङो बे गुसुं बुंनायाव जों बयनोबो बोर होथों जिसुनि नामै आमेन।